हाबफैदोंलाय बे न'आव बाजैयाबो जि समायना नंगौ एकदम बुंनाङा बिदिबा थाबैनो लाबोनो होदो जौखौ ओइ बाजै ओइ लाबोदो जौआ नै जौआ दे बाजै दे लोंलायदोलै गोरान फंबाय लु जेबो नास्ता गैयाब्रा दिनै बिदिनो गोरान लोंनांसिगोनब्रा चेस माइसे गोसा जौब्रा गोरान बरिया मोजाङानो हाब बाजैयालाय मा एसे देहासो लोरियाव थुलांनानै जौ बानायोब्रा महर मोखाङा जेरै गोसा जौआबो ओरैनो खारा जाखागोन मा बुङो भाइ दिनैसो मोनलोंबाय बिदि गोसा जौखौ ओइ बेस्रां सना जौआ हले जोंनो एसे नांबावगोन लाबाव गोरान होदो लु मा एसे गोथावब्रा बाजै गावदांनियालाय उलै नंमारगौ जांलाबा गोसोलाय माथो फै जिराय फै आं लायनि बाजै बैसोरखौ नों सिनायो नामा सिनाया मानोबा सोंखो बाजै बिसोरनि आखलखौ मोजां नुवाखै आं ए नंगौ नामा दिनैसो जौ बिस्रायना लोंफैदों ओ बाजै बेस्रां सना बे महर गैयै साइज गैयै सेंग्राजोंलाय मा रायलायबाय थाखो ओइ बाजै ओरै फैलाय एसे गोरान फंबाय मा नांबावगौमोन नामा आगैमु नांबावगौ माने मा जाखो नांलिया नामा जेबो जायाखै बाजै सना थां फुल गंसे लानानै फैबावदो लांनि बेखौ जोङो थां बाजै गोख्रै लाना फैथां बेयाव लोंबाय थाबा लांनो हानाय नङा र' लायनि बाजैया जोंनि बसनि थाखाय साबजाहोगोन गोरान अलै सांगाव साबजाहोगोन न'आव फैथो बोखानोसै एबार जोंनि लाङाव हेंथा दाहर आयु बिसोर थाबाय थालियाहाय आं Jokhai!
नुबाय थाखो बाजार फैबाय नामा माजि नांगोन Jambau! Jalan di sana! Hantar! Agay, ang bisikong mitsiya kuman akol gazi nanay. Dine nung gaya ba je maza kuman. ओंखायनोथ' गिबियावनो मोनथिग्रोना सिनायग्रोनानैसो बायदिसिना बिबानखौ आजावनांगौ बाजै थादो आं थांसै दे हालालै जाथारला दिनै दैसो गांलाय लांबाय दिनैलाय बहानि फ्रि मोननाय मेकआप फुननानै फैखो रावबो एन्जय मेकआप फोनना हराखैलै बस अब्लालाय मानिथो मोखाङाव दागो मा बिसाखो बस नोंनि थाखाय जोङो सासे हिनजावसो बोना लाबोनो नायदोंमोन औलै बस बेयावनो सिनाय मोनै सासे सेंग्रा बुना हरदो मा सोर सेंग्रामोन बिलाय मोनथिया बस सोर सेंग्रामोन साबेसेमोन सासेल'मोन बस सि सासे सेंग्रा दोनो नोंसोरो गथ' मोखां बुख्रुबजोबनानै हरजानो लाजियाखैसै आंलाय नोंसोरखौ मानो गथ' आरो गेट फोरोंनांगौ गथ'खौ नोंसोरो आदोल फादोल गेलेनाय बादि मोनदोंमोन नामा निमाहा होदो बस नोंनो लाबोगोन बाजैनि जौआ बहुद गारामोन औलै बस बेनिखायनो जोंबो नों सोलोंहोनाय कुम्भु काराटेखौ बावगारना बुजासो हरबाय जोंबो शाला अमा बुन्दाफोर गोख्रै लाइनाव थाफै जागोन दे बस माबायदि थानांगौ बस रेडि ओरै खालाम आखाया ओरै लाबो ओरै खालाम ओरै हर गोसा गोसा खालामनो नाजा हैया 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 हामबाय था हैया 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 hey 이번에 그 그런 게 있다 hey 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 와 어리야 hey hey 야래 야래 hey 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 Давай, Jerry, ở đây, ngay anh
खेदाय नाला आंनि उन खालामबाय थाबानो जाबाय नोंसोर ओके बस ओरै खालाम ओरै था ओरै दिखां या आरो ओरै खालाम या आरो खेबसेबाव या आरो खेबसे लास्ट या जाबाय खोनासं गाबोन समफोरनि गेजेराव आं सासे चाइनानिफ्राय स्मार्ट कुम्फु आरो केराटिन गोरों सेंग्रा सासे लाबोनो नायदों दा नोंसोरो जिरायै थांदों ओके बस बाजै ए माथो जांला बागैसोलाय बाजै जौ लाबो आंनो गांनाया हाथारलां ए आगै जौआलाय दङमोन दासो जोबथारदों मा जौ गैया बहा मोनबावगोन आं दालाय बाजै दिनैनिफ्राय आंनो गंसेखौ थिनानै दोनथार जागोन दे आगै दिनैनिफ्राय आं नोंनो गंसे थिनानै दोनथारगोन दाख्लैनि सेंग्राखौ लोगो मोनबा एन'खा बुग्लिजोबोमोन आङो हनैलाय बोरो हनै नंमारगौ माथो सालाखौ दिनै Woi सेंग्रा नों नङा होमबा जोंखौ बुना हरनाया दासो मोनदों बहानि हिरु देखायदोंमोन साला आसनो मोनदों फैदो साला दिनै जा बिराद गोजोननाय मोनदों साला दिनै बुनो मोननानै बिराद गोजोनबायलै आं गोरान भाई सालाखौ दिनै हख्लायनो मोनना आंबो जोबोद गोजोननाय मोनदोंलै